गामियावहाय दैयाव उहैनाय थानाय बेसे गिदिर नायलाय नोङो माबायदि गाखोगासिनो दं आं दैखौ नै नोगोद मारैबाखा दैफ्रानो र' दैखौ नायदे बिदिबा मानि दै बारनायनि थाखायनो इन्टारेस्ट मोनलायलांबाय नायलायनाय माबायदि गिदिर हाजोनि बोहैबा नायलाय हाजोनि भुटाननि खुलुमबाय गाइस वेलकाम बैक टू द चैनल दिस इज आवर गपि ब्लग नैबे भिडिअ जेबो ब्लगिं जानाय नङा नोंथांमोननि जोबोर सापर्टनि गोनांथि जानानै फैदों नैबे भिडिअआ नोंथांमोना प्लिज जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय नैबे भिडिअखौ जाय जाय क'क्राझारनिफ्राय नायदों गाइस प्लिज नोंथांमोना एसे निउस रादाबसिम नैबे भिडिअखौ हायोबा फाथायहरबानो जाबाय मानो होनबाथाय क'क्राझार आथियाबारि तिनिआलिसो थांनानै खावसि बाजार होननाय मोनसे दङ जायफ्रा क'क्राझारनिफ्राय नायदों मोनथिदों जानो हागौ बेहाय जाम्फै होनो ना मा होनो नैबे दैमाया ओमफ्राय बियो देरनानै माने न'स' खुरख'नानै न'फोर बायदों होनदों बेहाय निउस रादाबसिम बिसोरो दैथायहरनो हायाखै आदा एनिथिं एमजेनावबो कल खालामदोंमोन खिन्थु आदा एनिथिं एमजेआबो बेलेग खामानियाव दंहैनो बेनिखायनो थांनो हानाय नङा आरोना बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना बेखौ निउस रादाबसिम दैथायहरबानो जाबाय प्लिज गाइस जोबोर हेल्पनि गोनांथि जानानै फैदों आरो जाय जाय इउटुबार आंनि भिडिअखौ नायदों गाइस बेयो थांनानै एसे भिडिअ खालामनानै हेल्प खालामना हैबानो जाबाय नोंथांमोना आंथ' बेनिफ्राय जेबो हेल्प खालामनो हरनो हानाय नङा अब्लाबो नैबे भिडिअखौ बनना होबाय जाहाथे नोंथांमोना मिन्थिनानै बे जायगायाव थांनानै हेल्प खालामहैयो आरोना ओजोंनि रायजोफोरा बुंनाय मथेबा निउस रादाबनि गोनांथि जानानै दं होनदों आरोना नोंथांमोना जायबा निउस रादाब बा नायदों थांनानै ओजों निउस बानायना हेगारहैबानो जाबाय गाइस आंनिफ्राय बेनो खावलायनाय आरोना गाइस नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय